बाय बाय जोंजों थां केक लां केक बेलेग बुस्थु लांनाङा नानि बिदाखौ बायबाय होनो नालाय सेन्देलखौ बिदानिखौ गाननानै खारबोलायबाय आयो सना थांबाय केक लांनो थिनबा मालाबा जि फिसा बुस्थु लानो थांगोन पेकेटनि ओरैबायदि नाहरबाय थानांगौ नोङा मा आदा लांगोन दा लायगोन जोंहा दा लायगोन फै नोंहासो जालायबाय आदाया दा कक' जानांगौ ना लादो केकखौनो लां सामफ्रामबो मा लांनो जालायलाङो एखमबा दखाननिफ्राय लांनांगौ जायो हनै मैया हरबाय ओंखाम बुट एवनाय मालाबा हरबाय सुजि मालाबा हरबाय मेगि फ्राय मालाबा हरबाय पास्ता फैदो सना फैदो नै रिक्सा फैदो मा फै जा थांगोन जोंहा खामानि मावगोनसो फैदो थांबाय मा थांबाय फैदो ओइ थांबाय आन्दो जाजासिम नाहरथारगोन आरो बिदाखौ ना नै फैदो गारि फैयो सौलाङो जोंखौ दा फैदो मा आयै गोलैगोन भगबान खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ थेंक इउ सो बारबावबाय सोरबा जे भगबाननाय महर लानो सोनाफोर दा मुगाय इनफाय ब्लग्सखौ फराय जोसेल मोनजाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो नाङा गैलाहाय खानायफ्रा जायलिल जाजोबथारबायहाय बारानिफ्राय बारा जाथारबाय लावनाया बारा जाबायना बेबायदिनो ओंखारबोबाय आरोना आङो माने एकदम नारा खामानि नालाय बेरे फुजानि सोनाफोर आरो नै बिदाखौ हगारनानै फिसाजोआ थांबावलासो जाहैदों बेयावसो दाबे होनबावनोसैनो जिरायनो आंखौबो जिरायबाय बाजि जिरायबाय सोनाफोर सोरबा बेलेग भिडिअआवबो सोंदों आरो कमिउनिटि पस्टआवबो सोंदों आब' नोंनि कमेन्ट सेक्सना मानो अफ कमेन्ट सेक्सना भिडिअनि कमेन्ट सेक्सना मानो अफ होननानै स' आं आगोलावबो खिथाखांबायमोन बेहाय बे भिडिअआवबो जेराव अफ जादों गथ'फोरा एसे बुरजा ओंखारदोंना नानिजों बाबु उल्थां फाल्थां आरो नानि गोरलैमोन स' बाराद्राय गथ' मानसि थायोबाबो कमेन्ट सेक्सना अफ जायो भिडिअआव आरोना एसे स्र' आथिं सुनानै स्लेब खानानै लाबायहाय सनाफोर सोरबा आगैमोना आंखौ बुंमारो आब' खानायखौ स्र' खालामनानै भिडिअखौ बानाय होननानै माने बोरैबा जायो गाज्रिबो नुथारदों नायथावा एकदम स्टेसनाव मागिग्रा टाइपनि ओंखायनो एसे दुगैया लोबाबाबो आरोना दुगैनो चान्स मोनथ'वाखै र' आलदा खामानि मावग्रोनो एसे स्र' खालामनानै फोनबाय आरोना मुसुफोरखौबो एसे होदेरदां नङाबाथ' गैखायामोन आलु बेला रंसारि जानाय टाइपनिसो माने एकदम लोगोसेयैनो नायदो गाबलायबाय आंना दालिया लोगोआव दङ नै बे दाख्लै आनैमोननि लाबोनाया बेखौ आलुजों बेस्राम मोनलायलायनोसै मोननै मोनाखै आरोना हायावसो दोन्दों आङो खादाफ्राव दोननायबाथ' रानसावसाव मोनानै थासिगौमोन बेयो ओमफ्राय हायाव दोन्दों नालाय आङो फाखायावहाय थान्दानो फ्रिज बायदि बेखौ लाब्रायाव जानोसै आङो थाइब्रै अभार जागोन आरोना आलु दरनै होलायलायबा फिसाफ्राथ' जाया नालाय खम भेजाल ओमफ्राय एसे दं आरो होगोना होआ गद गैया गोथार नङाबानो जाया आंहा दिनहै ओमफ्राय दालि ब्रह्मखौ थाव सेरलालाय हालदै एसे हरबाय बानलु थाइसे होबाय ओमफ्राय देसि मस्ला देनायखौ एसे गारना होबाय बेनो जाबाय दिनैहाय ओमफ्राय ओरै सासे सुबुङा मा आखाइ बौगोन दे सना बारा देखायजायाहाय नोंसोरखौ गरमबाय आयै आंनि फिसाया मावनानै गोलोमफ्रुजोबखौ मा नांगौ फेन नांगौ फेन सिउ फेन सालायगोन थिननायखौ नुवाखै मिनिथावथाव गासै गरमथारबायलायनो गरमबाय फैदो फै गरमबाय फै आंनि दिननि सुरुआनो गथ'फोरजोंसो जायो ओंखायनो गथ'फोरखौबो एसे लाफालाबाय थानाय जायो आरोना ब्लग्सआवहाय ओमफ्राय उफाय गैया मालाय बाराद्राय गथ'फोरखौ लाबाथाय ओमफ्राय दिनै मुसुखौ लाखिनाया मा जाखो बियो गिदौ फालौ बिदि जायो डाबल नुलायनाय खिफ्लानोबो रोंबावासो दिनै थैबाय आं होलाय मा बोरैबा जाबाय नै होरो बिमाया एसे स्टाइल खालामदों माने आं एसे बुरजा फिसाफोरखौ लाफाफ्रांबाबो ओमफ्राय गैला आरोना कमेन्ट सेक्सना अफ जायो बिराद मिस खालामदों आङो नोंसिनि कमेन्टखौ आरोना एथ' मोजां कमेन्ट खालामनाय आंबो रिप्लाय खालामनो मोजां मोनो आंथ' हार एक कमेन्टनि रिप्लाय होनो मोजां मोनो ओमफ्राय मोनाखसैना खामानि गैयि मोनलायबाय आरोना एकदम मबाइलावहाय माबा लांदां माबा बावनाय मोनबाय ओमफ्राय कमेन्ट सेक्सनखौ चेक खालामफ्लांबाय थायो ओजोंनो कमेन्ट सेक्सना अफसो आरोना स' गथ'फोरखौ बांद्राय लाफानायनि थाखायनो बे कमेन्ट सेक्सना अफ जादों नङाबा आं जानबुसके मालाबाबो कमेन्ट सेक्सन अफ खालामा आंहा कमेन्ट फरायनानै कमेन्टनि रिप्लाय होनोसो बिराद मोजां मोनो आरोना गतिके आं बिराद मिस खालामदों कमेन्टखौ ओंखायनो हानाय माने गथ'फोरखौ एसे नाद्रानानै दोनसै आङो ओमफ्राय नाजाब्लाबो जाया नङा होमबा सुनाफोर आंजोंनो थाफानाय गथ'फोर आरो बे गथ'फोरजोंनो आंनि दुनिया माथोबाव उफाय गैया थेवब्लाबो नाथ्रोनसै एसे बहायबायानो आङो नै गोथाव मोनो आं थालिर दावखाखौबो थालिर दावखाया थाइब्रैबाबो जेबो सिन्था गैया नै मानो होनबा फिसामोन नालाय नै एसेल'सो जाबाय आरो नै मा होनो मैथ्रु थाइसे दंबावोसो माजों जानाय जागोनथाय बेखौ फोमोननानै लाग्रोथारनोसै आङो ओंखाम दालि मोनखाजोब्बाय
गैखाया पापर एवगोन ओमफ्राय नैबे एसे बुट थानायखौ फिसा लानोसै एवनोसै आं दायो ओरैनो फ्राम एवनानै दोनसै गुदुं गुदुं फैनो लागायावहाय नांला ओंख्रियाव होला माखौ जानो जायोना पापर आसार दङ सिन्था गैया गैनायालाय ओमफ्राय मा होनो बे दानि कमेन्ट नङा दे सनाफोर एसे आगोलनि ब्लग्स बानायफोर बिराद गाज्रि बियो नायसाय माबा बुंफ्लागासिनो दङ सिदा बिमाखौ ब्लग्स बानायनो होआ बोरैबाथार जै केमेरा अन खालामबाथाय ये बुंबाय थागोन थाद होननाङा दे सिथा दे आं माबा खिथानो दे होना दे आं मादैमोननो आमाइमोननो आयंमोननो माबा खिथानो दे नों सिथा दे दासो बोखादों आरो ना माबा मोनसे थाबथानानै दंमोन बिनि सिगांनो शुट खालामनायफोराव नुजासिगोन बायदि मोनबाय आङो गाज्रि मोनदांला आरोना दहाय फुङाव हाथाय सखा फुखानायसोमोन नै एसेबो मैला गैया खिन्थु गय फाथै जादोंमोन ना थाबथानानै थादों खोमा बेनो थैसिगोन आं अपमानानो लाजाया जाखायोना बिदिनो माजे सोरनिखौबा खिथानो मोनोथ' जोंबो ओइ फाग्लि माजायामोन हनै हाथायाव थाबथानानै दङ होनलायनाय दालाय एखमबा फिथा जाबा सिबिं थाबथानानै थानाय एसे गरसेसो बेबो नुजायो फालोकफोरनो जाबा फालोका एसे थाबथानानै थागुलायनाय बेबायदि आरोना जाखांनानै सोरबा चेक खालामबाय थायाना सिदा ओंखारो स' आंनाबो बिदि जादों आरोना एकदम लासिं सिं दा गैला नै बोखाबाय आङो थारमाने कुइसना जाहैबाय माथो रावखौबो नुथारा रुमावनो माने रावखौबो नुवा मानसि नुवा नालाय हारसिंसो थायो नामा होननानै बुंदों आरोना आंखौ स' हारसिं थाया ओरै न'खरसे थायो ओरै न'खरसे थायो नै बेलाय माथो खोरखिफ्रा मा खुलासो आरोना स' मानसिफ्रा ओंखारनो लुबैनाय थायो नालाय आं बारा लाफानाय जाफेराखै आरोना बेलाय न'खर मोनसे ओमफ्राय आं मोनथाम ज' थायो जोङो ओमफ्राय बै मोनसेनिखौ मालाबा जिमनिया बेनियाव आं लाखाबायना बेनोमोन बिनानावा बेनोमोन आरोना बिसिनियाहाय ओमफ्राय मादैबो थायो थांलाय फैलाय खालामो मादैया ओमफ्राय बोरै लानो जायोना ओंखायनो आरो आं एसे मानसिफोर न' सिङाव थानाय समावसो हारसिंबासो फ्रि फेथेर ब्लग्सखौ बानायनो मोजां मोनो बारा भिराव आंना माने जानो नागिरा नालाय ओंखायनो आंनि ब्लग्सआव आंनि खाथि खालानि रुमनिखौ नुनो मोननाय जायाखै मालाबा पारमिसन लानानै फुरा ब्लग्सआव हाजिर खालामजोबगोन आरोना आङो बेनिफ्रायहाय बुहुत आगैमोनानो कमेन्ट खालामो जायफोरा गावनि हासबेन्डजों बाहेरायाव थायो आरोना आब' नोंनि मैथा संनायखौ बिराद लुगैबाय जोंहाथ' मोनजायाबो मायाबो लकेल मैगंखौनो मोनजाया माया स' आंबो सिदा सोंहरफिनो बबे थायो आगै मानो थायो होननानैहाय मालाय फिसायनि साख्रियाव थाफायो सोरबा फौजि थाफायो सोरबा एयारफर्सआव मावो थाफायो सोरबा मायाव मावो थाफायो सोरबा सिलिगुरि सोरबा तामिलनाडु सोरबा हायद्राबाद जा हिंसा जायोना आगैमोन बिमामोन आब'मोन नोंसोरखौ आङो मानो होनबा जोंना बिदि खाफाल गैया नङा होमबा स' आंथ' बुंगोन सिदा बेबायदि थाफानो मोनदोंबा थाफा अन्थाइखौबाबो जानानै थाफा आरोना बेजोंबाबो सान्थि थानो नाजा लकेल मैगंल' जानानै मा जानो जोंफोरा बेसे फिसाइजों गोजान थानानै बिनि दुखुखौ जोंसो मिन्थिसिगौ आरोना ना सुखुआवनो मोनो ना दुखुआवनो मोनो ओंखायनो आंथ' दाबायदियाव बोरैबा थाफाफ्रांनो मोननांगौबा अन्थाइ ओंखाम गोजा दै सोमजानानैबाबो जानानै थागोन आरोना बेजोंबाबो खुसि थानो नाजागोन आङो बेनिफ्रायथ' आरो ओंखायनो साननो नाङा बारा गोसोखांनो नाङा मखा मोननायावनो जमा थानांगौ उननिया उननि खोथा ओमफ्राय आंहालाय अबाय थाखो एसे गोबाव 11 बोसोर जालायलांबाय हाबाया अबाय थाखो आंहा गैया सनाफोर आं जेरावबो थाफानो मोनाखै आंखौ जेरावबो लांफानो हायाखै मानो होनबा बिथांनि साख्रिया बोरै जाखोथाय अबेबा बर्डार अबेबा माबा अबेबा बर' बेफोरावसो डिउटि आरोना ओमफ्राय हाबा जानाय समावहाय इन्डियारेप होननायाव दङमोन माने गासिबो डिपार्टमेन्टनिफ्रायनो थाङो बेवहाय मोनसे इन्डियारेप बासायग्रा माबा रेस्किउ खालामग्रा आरोना स' बेवहायथ' नों बहा थांनो बेवहाय मोजांमोन जायगाया मोजाङावनो दङमोन सेन्टारावथ' खिन्थु मा खालामनो सनाफोर दाब जायगायाव अबेबा दैबाना जाबा थांनांगौ अबेबा बिल्डिं गोलैबा थांनांगौ अबेबा बांग्रिं मावबा थांनांगौ लांफानो हायाखै आंखौ जेरावबो आरोना स' आं ओरैनो दङ खालि खनसेल' बहा थांदोंमोन मिन्थिगौ सोनाफोर धेमाजियाव आरोना मानोबा खारनाव बिसोर फैदोंमोन बेवहाय ओमफ्राय लानोबा लानो हागोन फेमिलि एसे समायनि थाखाय ओमफ्राय 1 मास ना 1.5 मासल'हाय ओरैबादि माने बादोंसो आरोना आङो थांनानैहाय अब्ला राजाया 1.5 बोसोर ना माल' जादोंमोन ओमफ्राय आंबो बादों बिराद सुखुवाखै थेवब्लाबो दे बेबायदि 1 मास 1.5 मासखौनो आङो सुटिनि अनगायै थानो मोन्दोंब्ला बेखौनो मोजाङै थागोन होननानै थादों आरोना
ओमफ्राय बे समावबो एसे खस्थ'सो मोन्दों आरोना बिथाङाहाय डिउटियाथ' डिउटिखा एक्सट्रा फेमिलिनि थाखायथ' टाइम गैखाया नालाय ओंखायनो एकदम खस्थ'यैसो माने बे टाइमा थांदों बेखिनिल'सो नाबाय आरो गैया एनिफ्राय नै दाखालै सोरबा नायदोंना नायाखै फुराना साबसक्राइबारबा नायदों जानो हागौ सिक्किमाव थांनाय आरोना गेंटकआव थांनाया बेबो आंनि बोलोजोंसो बियो आंखौ लांनानै लांनाय नङा आरोना थाफाहैनाय नङा डिसेम्बराव थांदोंमोन आङो 2023 डिसेम्बरावहाय सोंहरबाय बियो आंखौ नों फैनो हागोन नामा होनबाय आंथ' माने एसे बोरैबाबो मोनबाय थांफेराखैनो जिहेतु जेरावबो बेबायदि गोजान जायगायाव थांफेराखै हारसिङैहाय गोदो दिल्लीयाव थांदोंबाबो सिख्ला समावहाय आनैजों थांदों आब' दङमोन थांदोंमोन आरो 2011आवहाय बै आमोलावहाय बेनिफ्राय मा होनो सिख्ला समाव थांनाय आरो हाबा जानानै लिलाला थांनायाथ' आलादा खोथा नङा होमबा जनाफोर बहुद फाराग दङ थेवबाबो आं साहस खालामनानै थांदों आरोना दा थाङाबा गेंटकसिमखौनो आं सौहैनाय नंला बिदि लामाखौनो आं नुनाय नंला होननानै ओमफ्राय लाकिलि एसे सुटि लानानै सानसे बा मालाबा सानसे बिदि लानानैहाय जेने थेने दार्जिलिंआव थांनाय जाबाय ओमफ्राय जेने थेने गेंटकखौ एसे नायदिंनाय जाबाय बेखिनिल' आरोना सनाफोर ओमफ्राय नुखादों खोमा सोरबा नायदोंबा सासे लोगो थांफादों आरो कासिकट्रानि बेनाबो बोराया दंमोन नालाय बेबो बिमा फिसा सानैमोन ओमफ्राय आंखौ थांगोन होननायखाय बेबो साहस मोननानै ओंखारफाबाय आरोना ओमफ्राय ज' थांनाय जादों आरो बेखिनिल' सनाफोर आरो गैया बेबो थांनायावबो हारसिं फैनायावबो हारसिं गथ' गथाय लिलाला आरोना गथ'खौनो लाथ' होननोबो रावबो गैया बे सासे थांनायाबो गाहाबो उन्दै गोनांखा बिराद गथिखे दिगदार माने बिराद खस्थ' मोनबोदों जोबख' हायै खस्थ' आंखौथ' आंनि लोगोफ्रा सोंहरगासिनो फन खालामनानै बोरै थांखो नोङो बोरै साहस मोनखो नोङो थफ्ला थफ्लि गथ' गथाय येस आं साहस खालामनानै थांथारदों आरोना ओमफ्राय आं बुंनो साननाया बेनो जाहैबाय मा जायफोरा हासबेन्डफोरजों थाफायो एसे खस्थ'बाबो जेबो नङा दैनि प्रब्लेम माबा प्रब्लेमफोरखौ बारा सिन्था खालामनो नाङा प्रब्लेमा जेरावबो जोबखाया गथिखे जयै थानानै प्रब्लेमखौ सल्भ खालामबा बियो साबसिन मजासिन जायो आरोना आरो बेबायदि जमा थानो मोननाय किस्मतआ हार एकनाव थाजोबा दा फर एग्जाम्पल हिसाबै जोंखौनो नायदो तुम काहा मे काहासो आरोना ओंखायनो थानो मोन्दोंबा मोजाङै थाबानो जाबाय खुसि थाबानो जाबाय आरोना बे मैथि साम' खांख्राइफोरखौ गोसोखांबाय थाथ'नांला आरोना बेफोरखौ जानो बुहुद समय दंबावो आंनाथ' ओमफ्राय बिथाङा बुङो आरोना जेबो नङा बिसोरखौ फेदेरजोबनोसै देनां एकदम रिटायार जानायनि सिगां अबेबा मोनसे स्टाइल जायगायाव सेस्था खालामनानै खाथियाव फैनानै सानजों थागोन जोंहा बिदिसो आरोना जोंना माने बिदि बुंनानै मिनिबाय आरोना जेबोथ' राहा गैला नङा होमबा जुनारफोर बेफोरखौलाय आरो माथो दुखु खालामबावनो आंना माने बेल' जेरावखि जाया आं एसे बिन्दास आरो खुसि थानो सेस्था खालामो मानसिफ्रा मा बुङो बुंथोंसै आरोना ना थग्रो बांग्रो बुङो ना मा बुङो बाट आं एसे मिनि दुखु दंबाबो अन्दराव एसे दोनथ'नानै बिन्दास थानो सेस्था खालामो आरोना बेनिफ्राय आरो माथो होनबावनो जुनारफोर ब्लग्सखौबो आं माथो गोलाव खालामबावनो बेफोरनोमोन आंनि शेयार खालामनांगौआ देखायनो लागा जेबो गैया ओंखायनो आं बाथ्रानि गेजेरजोंबाबो शेयार खालामबाय साननायफोरखौ आरोना अबेबा कुइसन एन्सारखौबो होबाय आङो बेनिफ्राय दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै माने लुस्रना लाहैनोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ सो माच